रायजो राजायानो बयबो बुंखायो रायजो राजायानो फोजोबनाय बे 8था टाइमाव बारखो ना माखो आं दसे नुदोंमोन ओमफ्राय बयबो रंजालिया रंजादों बयबो थांजोब्बाय ओमफ्राय जोङो दा उसुबिदा मोनाखै आरोखि मिथिबाय बिराद मोजाङै सोलिनानै दङमोन ओमफ्राय दा सोलिनायनि गेजेराव जोंनिया दा ओरैबायदि जाबाय है दारि मानदोलै नोंथाङा बैसागु बोथोर लांनाय खुंनायखौ लुबैयो नामा? बयबो मोसादोंमोन दा जोंना बोराय बुरै बुन्थु बुन्था गासिबो ओमफ्राय दा जोंना इसोरनि अननायाव गासिबो फिसिनाय गोजा बेवानो बेसेबां बोसोरनिफ्राय फिसिनानै दोन्नामोन रायजो राजाफ्रा दा? रायजो राजा फिसिनाय नङा माने गाव गावबागाव न'खरनि फिसिनाय माने एखमबा सोरनावबा नै दा मोनलोंफैनायानो 6 मासनि फिसिनाय ओमफ्राय थाइबा दंखायो थाइबा बे लाम्फा फिफाजों होजागोन नोङो मिथिबाय लाम्फा फिफाजों मोनलोंनायखौसो लाम्फा फिफानि नामखौ मानो रायखांनांगौ थाइबा नङाब्रा फिसिनायखौसो बुंदों मोनलोंनायखौसो बुंदों मोनलोंनायखौसो दा नोंथाङा थाइथाम थाइब्रै थाइबा होनलायलांबाय दा बिसोरो माबायदि गासिबो जौखौ साखिनायजों होयो नामा नोंथांमोन? होआलै सार खिन्थु होथारालै थाइसेनिल' जोंना जाखौ होदों इन्टारेस्ट बुरजा नालाय मानसिफ्रा बेखौनो थाइसेखौनो माने बुरजा थाङो नालाय जोंहा जोंनि सोद्रोमाफ्रा बेवहायनो मोजांसिनखौ होयो जाय पार्टिया इन्टारेस्ट खालायफैसिननो हागोन बे मानसिनो साबसिनखौ होयो नामा? बिसोरो बे जोंखौ दा एदावलांनो मिथियो जाब्बा जुब्बा मोसालाबायग्राफोरनोथ' होमबालाय गाज्रिखौ होयो नामा? बिदिनो गोमा जोंथ' मिथिया जोंहा मोजाङै मोजां जायो मोजां लोङो जों बेखौ मिथिया जोंहा दा मोजाङै मोजां जादों मोजाङै मोजां लोंदों बिराद बरिया जादों सेंग्रा सिख्ला जोङो दा आं सेंग्रा सिख्लाफोरखौ टाइम बारनायखाय थिनहरबाय आच्छा थेंक इउ गोजोन्थों दा आङो बड'लेण्ड रादाब हिसाबै आं बेखिनियावनो दोनथ'नो नागिरबाय गाबोन जोङो अखा नायब्लानो जों रादाबखौ फोसावफिनगोन बिनिखायनो दिनै मोनाबाय हर थौबायबो बेखायनो आङो बेयावनो फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों।